माबोरै जानाय नोंना मा होनो मैया फुजायाव माने आं एटम बमाखौ खुगायाव लानानै ओरै फोजोंनानै ओरै गारगौमोन रखम आरो इसोर आं बमानि आवाज खोनाबानो गिग्रासो जाबाय बोरैबा दोलाबथारदो संनाया दोलाबदो एकदम लेथ्राथार जादो। गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबगोन आरो मानि सायाव सावरायगोन नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। गोबां अखा हादों माने बोथोरफ्रा मोजां नङा, जेबो मा कन्टेन्ट खालामनो टेनसन जानानै दं। बेनिखायनो दा ओरैनो जानला मानला मोननैसो माने भाइरेल भिडिअ माने नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। भाइरेलबाबो गाज्रि भाइरेल नङा बियो। जोंहा अनेकथा समाव अनेक सुबुंफोरा सेंग्राबाबो सिख्लाबाबो जों गोबां इन्जयमेन्टनि थाखाय इन्ट्रेस्टनि थाखाय गोबां खामानि मावो नङा होमबा। बिनि गेजेराव जोङो माबा मोनसे नङा माबा मोनसे गोरोन्थि जालाङो आरो समनि गेजेराव माबा मोनसे गोबां मिनिथावना जाथायफोर जालाङो खेल गेलेनायावबो जिखुनु खेथ्रआव आरो नङा होमबा। थिग बिदिनो जोंहा दाख्लै ISPL गेमनि फाइनालावथ' जानानै थांबाय। दा बेनि गेजेराव मोनसे गोबां भिडिअ मोनसे भाइरेल जाबाय थादों प्रमद सारनि आरो दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै ला। आसलाव बस्था गै फुंबायदि गं जायै जायै उदैया जायगा गैला। सार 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 ओइ सार ओइ सार पि सार पि पि अबस्था गैला साला जायै जायै बुजोब्बाय। दा बे भिडिअआ ओरैनो आं आपडेट खालामदों, माने गोबां भाइरेल जागासिनो बे भिडिअआ, माने गाज्रि नङा मोजांनि थाखायसो। माने कमेन्टखौ माने बुंनाय बाथ्राफोरखौ खोनानानै गोबां इन्ट्रेस्ट नांदों, मिनिनोबो ओंखारदों आरो बे आरो दा थिग बिब्दिनो जोंहा दिवालि सोलिगासिनो नङा होमबा। दा बे दिवालियावबो ओरैबायदि मोनसे जाथाय जानानै थांबाय सासे जेन्टेलमेननि सायाव, माने गोबां मिनिनो ओंखारो आरो दा बे बिथाङा आखाइयाव बमखौ लानानै सावनानै गारहरनांगौआव बियो मा खालामबाय, खुगायाव लानानै खुगाजों गारहरनोसै आरो बेना। बे माने दा बमाया हरखाबै खुगायावनो बेरबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला। बे माबोरै जानाय नोंना मा होनो मैया फुजायाव माने आं एटम बमाखौ खुगायाव लानानै ओरै फोजोंनानै ओरै गारगौमोन रखम आरो इयावनो बेफ्रुना होदो। रायजोफोर आं नोंसोरखौ खिथाखाबाय माब्लाबाबो बमाजों दा गेले आरो दा इसोर आं बमानि आवाज खोनाबानो गिग्रासो जाबाय। बोरैबा दोलाबथारदो संनाया दोलाबदो एकदम लेथ्राथार जादो बाबु मोन। बे माबोरै जानाय नोंना दा आं बे भिडिअनि गेजेरजों मा बुंहरगोन नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। जों अनेकथा इन्जयमेन्टनि थाखाय अनेकथा खामानि मावनो हायो, नाथाय बे खोथा नङा जे जाय जेरैबायदि मावोब्ला जाथावथारना नङा बेबायदि मावनांगौ बे नङा आरो। बेनिखायनो आङो रिकुवेस्ट खालामो लाइमोनफोरखौ बा खुनु सोरखौबा गासैखौबो आरो जाहाथे बेफोरबायदि मावथावनाङै खामानिखौ दा माव आरो। बमाखौ सावनो आखाइ होबाय नङा होमबा, खुगायाथ' रायलायनो थाखायसो। दा बेजों बमा गारहरनो नागिरनायाव मा जाबाय, बमाया माने खुगायावनो बेरबाय बिनियाव माने। दा बेवहाय गावनि खुगाजों मा बुंबाय नोंथांमोना मिथिखाबाय, गोबां मिनिनो ओंखारदों। आच्चा बिदिबा दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों, जै बर' हारिनि।